बे अमा फिसा बे सुवेन फ्लुजों जोबलांबाय बिसिना जोबलांबाय कौटि कौटि थाखा बिदिजोंनो आत्मसात खालामजोब्बाय प्रमद बर'आ दिनैहाय रायजोफोरखौ थगायनाय बे थगायनाय दिनै बे कार्टुन फंबाय सफैबायनो दाख्लि हिसाब खालामबाय थादों बिनि नंखाय बाथ्रा बुंनाया दिनै 100नि बारबायनो नङा होमबा 100नि बारबायनो लक्ष्मण रेखा बारलांबाय आरो मालाय नङा होमबा लक्ष्मण रेखा बारलांबाय लक्ष्मण रेखा बारोबा मा जायो गोदो रामायण नायग्राफ्रा मिथिसिगोन नङा होमबा मा जायो दा बे अरानो आरोबा राबननि जोबस्रांनाय बे राबन दिनै प्रमद बर'आ ध्वंस खालामफैदों नङा होमबा जेरेखम बै समनि जारिमिन रानि इन्दुप्रभाखौ हाबा खालामनाय राजा इरागदावआ दिनै बर' रायजोखौ ध्वंस खालामदोंमोन थिग बेबादिनो फारुल भरानिखौ हाबा खालामनानै दिनै बर' रायजो बे ब्रिटिशखौ ध्वंस खालामबाय रायजो राजा बिथांमोन ध्वंस खालामबाय बिनि थाखाय जों खौसे जुजिफिननांगोन रायजो राजाफोर जों खौसे जुजिफिननांगोन बेबादि थगायसुला मानसिफोरनि आखायाव जों थानो नाङा रायजो राजाफोर लिडारफ्रा मालाबाबो ज' जानो हानाय रायजोआ ज' जानांगोन रायजो राजाफोर रायजोआसो ज' जानांगोन रायजोनि आखाइजोंसो लिडार जायो रायजोनि आखाइजोंसो नेता जायो रायजोनि आखाइजोंसो दिनै बयबो राजा जानो हायो ओंखायनो जों रायजो राजाफ्रा थिगथा सोर थगायनानै जाग्रा बे नङा होमबा सोर थगायनानै जाग्रा बे नायनि जोङो प्रमद बर'खौ 5,000नि थाखाय दिनै टेम्परारिलि दिनैहाय रायजो राजाफ्रा नायबाय नङा होमबा परिबर्तना मा जिनिस जोंबो मिथिफेरामोन मिथिबाय जोंबो मिथिफेरामोन माखौ परिबर्तन होनो आखाइ सोलायनाय नङा होमबा बिहामजोनि गुफुर गावदार बिहामजो मोननानै अनला ओंख्रिया संहोबाय हरै बुफायबायसो नङा होमबा अनला ओंख्रि संनो रोङा नारजि ओंख्रि संनो रोङा दाउदै सावोब्ला मारै दिफ्रु खर'माखौ दिफ्रुनानै दाउदै सावनाय बादि जाबाय आरो दाउदै एवनाय बादि जाबाय नङा होमबा जादोंना जायाखै दा ओंखायनो बेबादि आलाय जाब्रे बिहामजो जोंनो आरो नांला नङा होमबा जोंनो नांला जोङो थेला मोनखांबाय दा बे परिबर्तन प्रमद बर'नि परिबर्तना जोंनि मोजांखाखौ गाज्रियाव लांदों आरो मालाय दा बे गाज्रिनिफ्राय जों मोजाङाव लाबोफिननांगौ दतमा हिसाबैथ' जोंहा देरखाखाबाय सिन्था गैखाया नङा होमबा ना जेनबो दतमाया फेजेननो हाया जों थासान्दियाव रावबो फेजेननो नांबा सान हर थाफैगोन जोङो नङा होमबा हर थाफैगोन जेसेबां लिडार दं दतमायाव दाबायहैजोबगोन मिथिबाय बे बड'फानि जोनोम जायगा दतमाया बे सेरफांगुरि रामफलनि दतमा बे लिडारफोरा दिबुंनि जोनोम जाजोबदों ओंखायनो सासे नेता बे जगेन्द्र कुमार बसुमतारिया बुंदोंमोन दा दतमा इज दा फार्टाइल अफ दा बड' हिर'स होननानै लिडारफ्रा बे दतमायाव जोंनो मोनजोबोनो मोनो ना मोना सतीश चन्द्र बसुमतारी गारलाबाथा बसुमतारी बड'फा उपेन्द्र ब्रह्म कनकेश्वर नार्जारी रुपसोरां आरो दखेनमोन दङ नङा होमबा गासिबो नेताया बे दतमा ब्लक गोदो बे गभर्नमेन्ट ब्लक हिसाबै लाबाथ' नोङो उरखावाबो गोलैबाय रबिरामाबो गोलैबाय गासिबो दतमानि जोब नङा बे जाथिखौ फोथांनायाव दिनै दतमा बेसेबां सारा प्रिथिबियाव मिथिजानाय नङा होमबा बे दतमानि मर्यादाखौ जों लाखिनांगोन रायजो राजाफोर ओइबाराव दतमायाव बांसिन भट मोननांगोन मोननांगौना मोननाङा बांसिन भट मोननांगोन आरो जोंना टिकेटआ जासिलांखाबाय बे एमपि इलेक्सननि सिगां दुर्गा फुजायाव बैयाव फैदा सारा हाग्रामासो फैयाखै होनबा बै माबायाव माइ बाजार खाथियाव बिबा भबनाव फैयाखै होनबा बे दिनखालि बुंलांखादों फकासनो टिकेट होफिननाय जासिगोन आं एबाराव बिए मोनसिगोन नङा होमबा होमबा जोंनि थाखाय मोजां नङा होमबा होमबा जोङो सान हर बयबो खामानि मावनायदिनि आरो मालाय दा गोलाव बाथ्रा बुंला लिडारफ्रा बयबो फैगोन बयबो बुंफैगोन दिनै माने जोङो बेबादिनो गुसु बिदिनो माबाफोर जाबाय था नङा होमबा मटर खालायफोर जाबाय था गुसु मोनदोंबा आथिङा सुखोलांसिगोन नङा होमबा उफाय गैया बहाबा थादोंबा आथिं आखाइ सुखोलांजोबसै ओंखायनो एसे खस्थ' खालामबावदो लिडारफोरनि बुंनायखौ खोनासंलांजोबदो जोंहा मोजां दिन फैगासिनो दङ नङा होमबा जोङो सानबा खस्थ' खालामनि 50 बोसोर मोजां रायजो मोनजागोन जोङो नंगौना नङा 50 बोसोर रायजो मोजां मोनजालांगोन जोङो आरो एबाराव सरकार दायोबा बिपिएफखौ रावबो फेजेननो हाला 50 बोसोर सालायनोसै जोङो मिथिबाय 50 बोसोर सालायनोसै लिडारफ्राबो गोदान गोदान ओंखारबाय थानोसै दा सेंग्रा गोदान गोदान लिडारफोर जोंनि इयुथनि प्रेसिडेन्ट भाइस प्रेसिडेन्ट सफैजोब्बाय आरो दा माखासे लिडार फैबावगोन बेबादिनो मोनसे ग्रुमिं देरफुनाय अबस्था नङा होमबा बिटिसिआ खय बोसोर जाखो 2023निफ्राय जों हिसाब खालामबा 20 बोसोर 21 बोसोर जाबाय नङा होमबा बे 20 बोसोर 21 बोसोर बे 20 बोसोरनि सासे गथ' देरफुनाय नङा होमबा सासे सेंग्रा देरफुनाय दालां मोनचालाङा सेंग्रा बियो बिटिसिआ दिनै जौगाफुदों दा बे जौगाफुनायाव
दिनै प्रमद बर'आ दिनै बेहाय माने स्पिड ब्रेकारसो लागायदों आरो मालाय स्पिड ब्रेकार लागायाखै होनबा डेभेलपमेन्टआ बन्द जाबाय दा कारिगावनिफ्राय क'क्राझाराव थांबा 40टानि बारा स्पिड ब्रेकार थिग बेबादिनो जोंनि डेभेलपमेन्टआबो स्पिड ब्रेकार जालांबाय आरो मालाय बे प्रमद बर' डांगरिया जितिया पुरा बिटिसिर चिफ हल আমার বিটিসির উন্নয়ন স্পিড ব্রেকার লগাই দিছে যেনেকে কারিগাঁৱৰ পৰা কোকৰাঝাৰলৈকে আমি 40 টাকার অধিক স্পিড ব্রেকার পাও কোনো গাড়ি চলার আজি মানে কোনো মজাই নাই এনেকুৱা হৈছে আগত আমি কারিগাঁৱৰ পৰা কোকৰাঝাৰ যাবলৈ 20 মিনিট গৈ পাইছিলো আজি তাৰিখত 40 মিনিট লাগি যায় তো আমি 40 বছর ব্যাক হয়েছে আজি প্রমোদ বড়োর কার মানে দাঁড়ায় বিটিসির কার উন্নয়ন সম্ভব নাই ইয়ার কারণে আমি আগামা মহিলা ডাঙরিয়াক আকৌ বিটিসি চিফ পজিশন আনিবৰ কারণে আমার যিমান কর্মী আছে তৃণমূল পর্যায়ত আপোনালোকে দিনে নিশাই কাম কৰি থাকক আমার ভাল দিন আহি আছে অকল 6 মাহ আছে 6 মাহ ইলেকশনা এপ্রিল হতে কিন্তু না বইব বুंगासिनो दङ आरो नियम অনুযায়ী बेनोखा बै माबा होनायखौसो लायो होनदों नमिनेशन होनाय डेटखौसो बे दाबो लकडाउननि एक्सटेनसनसो थाखा फैसाखौथ' प्रमद बर'आ बाहायफैजोबदों दा ओंखायनो इलेकशना एप्रिलाव जागोन दा अखल आमी 6 माह अपेक्षा करिब लागे